बोरै बोरै फैजेननाय खिथा दे खिथा दे खिथा खिथा Ani nama Junali, Ani nama Puni. Betul nama Usi. Khazar boleh. Kisa ha? Ani nama Junali, Ani nama Puni. Junali nama Usi. Khazar boleh. Anggota berai nuna sekali boleh. Right, gaji kamera tanah ke bisa ke? Hotel tanah aku hotel tanah kita. Kos takai hotel nama? Ha? Ha? Dosio pasada. Pasada tahu nama kali ke? Rum tanah. Berapa bijinya tangkas yang nang sana? Deha pannai, deha ko pann. Ha? Mentor jeneba nोंसोरो 5000 नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा बहाय मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5000 10000 थाङो आरो बिसोरो 5000 10000 आवनो बुझबाय ना 5000 10000 आव बिसोर गामियाव थांफिनसिगोन ना बिसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जोंहा 5000 10000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5000 लाखो मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिथा दे दे मानो खारनाय खिथा एसे मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा ha nama bisa nang bebe moनगोन थगायग्रा थांना थाङाखै खिथा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोरना माने खुगा सिया माने दा मोनायाव थांनानै दा बिसोरखौ मा खालामगोन ओरैनो दाथ' दिनै बे हरनि समाव दाथ' एकथा जाबाय एकथानि गेजेराव दिनै इमान खस्थ' खालामनानै बुंबाय बिदायनि जोंनि बर' समाजाव बिदि दं होननानै जों मिथियामोन लासै लासैनो बांनो हमदों गुवाहाटियाव आरो जोंबोथ' बहुद हारिनि जांख्रिथाय हिसाबै जों बिराद दुखु नाङो जों बहुद खस्थ'खौ सेक्रिफाइस खालामना फैनाय जाहाथे बिदि जायगाखौ जों मोजां मोनो बिदि जानो नाङा मालाबा जोंनि बर' हारिनि मालायनि मिन्थिजानाङा बिमा बिफा सामलायनो थाखाय थाङाखै नामा ना सारोन हगारनो थाखाय थांदों नामा बे फिसा फिसौखौ इमान मोजां गथ'फोर जुदि न'आव जुदि एसेबो गाइड खालामनो हायाखै मानो मा हिसाबाव थांदों गथ'फोरखौ आरो दा मा हिसाबै नागिरनो नागिराखै बिमा बिफाया गार्जेनफ्रा नागिरनो नागिराखै बा बबेयाव दं आंनि फिसाया दिनै आंनि फिसाया अबाव थांनानै मा खालामदों बा मा खालामाखै बेखौ बिमा बिफानि माने दायित्व' गैला नामा दिनै जों गुवाहाटियाव इउनाइटेड फ्रम दिनै खस्थ' खालामनानै दिनै सोरनिबा दुब्लिनि दंथां सोरबाबा थांबाय स्किनि थाखा बिदि होनासो जों थायो होमबा जोंनि दिनै बर' हारिया माने बुस्थुआ वान टाइमाव आधा घन्टानि थाखाय माने
बायजाग्रा नामा जोंनि हारिया बायजाग्रासो जाबाय नामा थाखानि माबा जाबाय नामा दा बिमा बिफाया माने उमुखौ फैसा खामायगोन देहा फाननानै फालांगि खालामनानै बेखौसो दैथायहरबाय नामा आंनि इमान गोलाव आं बुंला दा बिसोरखौ माने गाबोन बिसोर बिमा बिफाखौ लिंहरगोन ना मागोन दा बिमा बिफाया जोंनिफ्राय बिसोरखौ जों दोनगोन दिनै गाबोन फैनानै गावबा गाव फिसाखौ गावलांनो हागोन आरो बिसोरखौ लिंहरग्रा मानसि सोरबाफोर दं नामा दा कन्टेक्ट नाम्बार गावसोर दंमोन सोरबा जाथि बंस' खाथि खाला दं थानोबो हागौ दा बिसोरखौ माने इउज खालायग्रा सोरबा इउज खालामग्राबो दङ बेनि थ्रुयै माबा थागोन ओंखायनो बै गावसिनियावनो गार्जेननि नाम्बारफोर थाखागोन बे गार्जेननि नाम्बारखौ गावसोर जों लानानै कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन आरो